लोगोफोर गिला जाग्रा दासिमबो जोबा नै दासो फैदों जोंहा मोनानानैसो फांसन नुबानो जाबायलै फांसन नायलांसै जोंहा जिथामथि बावखुंग्रि फोरबो 2026 लोगोफोर मोसाग्राफ्रा हनै मोसाग्राफोरखौ खेबहराबा मोसौ दामब्रानि लागायखावबाय खावगासिनो दं नै जोबसिगोनसो नामा फांसनफ्रानो हो जोबोर नै जोंहा फेमिलि माने फैबाय आरोना मोनानानै बिसोरबो फेमिलि नायलांबाय थादों होनबा एकदम बरिया नायलांबाय थादो आइ लाभ बावखुंग्रि बावखुंग्रि बियो मोजां आर्ट बानायनानै दोनदों आरो जों बेरायजामारालै बिमाबो नै आसानसो नायलायबाय मा नायो बेनि 100 नै 100 बेनि 100 फाग्लासो जागोन 100 नै बेनि 100 100 नो आरोना जानोसै आरोना फाइनालि जों दायो जाखां लोंखां थांसै आरोना लास्ट बाजार जोब्बाय आरोना जोंना बेनो आरोना नै थांगोन ना थाङा न'आव थाङा रेलगारि गाखोनानै थांगोन थांसै होनबा लोगो